गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन गासिखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि आंनि भिडिअआनो मा जागोन, बिदिबा नायलांबाय थादो। नायनायजों लोगोसे लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दा बाव। जों थांगासिनो सिंग्रायाव माने बरिमाखा लिरो आरोना, बेनिफ्राय दा थांगासिनो, बिदिबा नायलांबाय थादो। थारैनो मोनहैबाय आरो मिटिङा जागायबायानो। ओरैबायसा मानसि आरोना गाइस, मानो होनोब्ला गथनि मिटिं नालाय बेखायनो हिनजावफोर गोजा बांसिन आरो। ओमफ्राय गारियावनो माबा बानायदों आरोना, न' बानायदों। नोंथां बेखौ देखायनो गोसोमोन नोंथांमोननो, नाथाय देखायनो हाला आरोना। रानियाबो जा डिस्टार्ब होदो, बेखौ लांफायाबो जाया आरोना। ओमफ्राय नै रानिया दे बहा फैदो खोन्थानानै बरिमाखा गथनि मिटिङाव फैदो जोङो। स' गाइस नोंथांमोननिसिम दिनै आं बे भिडिअसखौनो शेयार खालामनो सानबाय आरोना। माथो भिडिअ शेयार खालामबावनो होनना बेखौनो खालामबाय, माने मिटिङावसो थांनाय जाबाय नालाय। ओमफ्राय उपाय गैया आरोना, बे भिडिअखौनो होनो होननानै आङो नोंसोरजों शेयार खालामबाय आरोना। बिदिबो नायलांबाय थादो मा मा जायो। विकसित भारत संकल्प यात्रानि दावबायनाय गारिखौ दिनै बिथाङानो गावनि आखाइजों बेखेवनानै होगोन। दा जों बिथांखौ नेनानै दङ बयबो, आरो बिथाङा सफैनाय लोगो लोगोनो बयबो गाव गावनि जायगायावनो गसंनानै आखाइ खबनायजों लोगोसे बिथांखौ बरायनांगौ। रायजो राजा नोंथांमोननिसिम फिन खेबसेबाव गुरै खावलायनाय, जोंनि हांख्रायहरजानाय आलासि बिथांमोनखौ आखाइ खबनानै बेनिफ्राय माने बे मिटिङाव सर्बानन्द सन'वाल फैदों आरोना। बेनिफ्राय दा सफैबाय, सफैनायखायनोथ' दा नैबे मानसिफोरा बेंजोबनो लानाय रखम जाहरबाय आरोना। जों गोजाननिफ्राय नुहुरासैबो, आरो स्टेजसिमाव देखायनोबो स्टेजाव आरो मानसियानो होथेजोबदों आरोना। लास्टावसो जनो मोन्दों जोङो गाइसमोन। बेनिफ्राय नै दा सर्बानन्द सन'वाल सारा फैनाय लोगो लोगोनो मानसिफोरा गासिबो माने एखेबारे जमा जाजोबनानै थुबुर जाबाय आरोना। बेखायनो नुहुरला आरोना गाइसमोन। माथो खालामबावनो, खाथियावबो थांनो हाला नालाय। रानियाबो जा डिस्टार्ब खालामबाय आंखौ, ओमफ्राय स्टेजसिमबो देखायनो हाला। नोंथांमोननो बे ससेबाबो शेयार खालामनाय जाबाय आरोना। गासै मोननोनो आंला आरोना। दिनैनि भिडिअआ बेनो जाबाय। जों नुनो मोनदों जोंनि हांख्रायहरजानाय आलासि बिथांमोनहा जौस्रां फारसे लोगोसे जोंनि मानगोनां केबिनेट मन्त्रि श्रीमती नन्दिता गारदसा बिथाङाबो दिनै जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों। आरो बे हाबाफारियावनो जोंनि गेजेराव नुजाफैनो हाबावदों मानगोनां केबिनेट मन्त्रि श्री उरखावगोरा ब्रह्म बिथां। I would like to request all the dignitaries to please occupy the seat on the dais. Thank you. A very hearty and warm welcome to all of you. बच्चियां पानी भरने जाती थीं, जिसके चलते स्कूल छूट जाया करता था। और अब घरों में नल और बेटियां हैं स्कूल में, क्योंकि संकल्प था घर घर जल पहुंचाने का। याद है ना, जब गिनती के आवाज बनते थे, बिचौलियों की भेंट चढ़ जाते थे। आजादी के बाद सबसे अधिक घर बने हैं, वो भी सारी सुविधाओं से युक्त।